बोथोरा दिनै बारा मोजां नङा बिराद गरम ना ओरैबायदि सान्दुं दुंलांबाय जा गरम मोनखादों थानो हाया दा जियानो हक नैबे समाव सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय इन्टारेस्ट थानायफ्रा भिडिअखौ नायलांनो हागोन आरो नोंथांमोना मिथिनो मोनखादों थ' माबे आपडेट्सनि सायाव जानो थांगासिनो भिडिअआहाय थ' गोसारखानाय आरो जोङो भिडिअसखौ नुनो मोनगासिनो ट्रेन्डआव दङ दा एसे माने दैबानानि जोङो गोबां भिडिअस नायबायना बे साननैसोआवहाय दा बेबायदि दैबानानि गेजेरावहाय जोङो इउटिउबार बेबायदिनो सासे जोङो सिनायनो मोनो मस्ट पपुलार बेबो मनु देउरि नामा थ' जोङो बयबो नुनो मोनखानाय इउटिउबाव नुबाय थानो मोनो जोङो मिथिनो मोनो दा एक्सुवेलि मा जादों दा जोङो मिथिनो मोन्दोंमोन दै बानायावहाय गोबांफोरा बेबायदिनो डनेसन बायदिसिना सान्दा सुन्दा ना जि हायो बेबायदि माने कालेक्ट खालामदोंमोन जानांगौ निस्सय आरो हैदोंबो जानांगौ ना दा बेवहाय मामाया माने बेबायदि सान्दा बा डनेसनफोर खांनायखौ बन्द' खालामदों एक्सुवेलि गावनिफ्राय हायोब्ला होनांगौ बेबायदि माने बुंदों आरोना सान्दानि गेजेरजोंहाय बेबायदि होनो नाङा दा मनु देउरिया एसे माने फिनजाथाय होदों मामानि सायावहाय ना थ' जोङो नुनो मोन्दों बे भिडिअसफोरखौहाय थ' बे भिडिअ क्लिप्सखौ आं एसे लागायनानै होनि बारा गोलाव खालामनो सानाखै बिथाङा मा बुंलांखो मामानि सायावहाय थ' बे भिडिअ क्लिप्सखौ आं लागायना होलांनि বেলেগৰ পইচা তুলি আমি সাহায্য দিব নালাগে নিজৰ টকাৰে যদি আমি পাৰো সাহায্য দিব লাগে আপুনি যদি মোৰ পৰা টকাটো তুলি আপোনাৰ বেনাৰখনত গৈ সাহায্য দিলে তেতিয়াহ'লে মোৰটো তাত বান ৰিলিফ নহয় जब आसाम पे शिवसागर पे आदमी लोग डूब रहा था मर रहा था तब क्या आप घर का अंदर में घंटा बजा रहा था क्या घंटा घंटे बजा रहा था क्या आप अभी ये सब कुछ सॉल्व ऑलमोस्ट हो ही गया सॉल्व होने का बाद आप आके भाषण देता है कि लंदन से डोनेशन नहीं करना है लंदन से वो पैसा नहीं उठाना है दिल्ली से नहीं उठाना है उधर से नहीं उठाना है उधर से नहीं उठाना है कोई भी आदमी पगला नहीं है रे इस दुनिया में आजकल का डेट में एआई का जमाना आ चुका है कोई भी पगला नहीं है सबका दिमाग में ये वाला है मगज है सबका दिमाग में है आप बोल रहे हो एक हफ्ते 2 हफ्ते के बाद आप आए हो आसाम ये शिवसागर में उसका बाद आप बोल रहे हो वहां से पैसा कलेक्ट नहीं करना है आसाम को जरूरत नहीं है कलेक्शन की इंसान से बड़ा कोई धर्म नहीं होता पहला बात बूंद बूंद से ही बनता है सागर बूंद बूंद से ही आप अभी जहां पे हो वो वाला पत्नी हो आप सभी लोग आपको सपोर्ट करके आप ऐसा जनता को बहुत दुख रहा है आदमी लोग बहुत